खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम मेघालयानि सिमानि जेंनानि सायाव अक्ट'बर दानाव सावरायगोन। बर्मायाव आर'नाइ मेकआप आरो बिउटि पार्लार एकाडेमि बेखेवदों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालियाव बिसायख'थि फिथाइनि उनाव हिंसायारि जाथाय। गं 79 ई-रिक्सानि हेंथायै राहा लानाय रिपर्टखौ काछार DTOआ जिल्ला लामा रैखाथि कमिटिनो गथायदों। गसाइगाव कासियाबारियाव कुंगा GT मुंख्लं जसेफ बसुमतारिनि गोसोखां जोलुर बादायलायनाया जागायबाय। फोरोंगिरि रेनु बसुमतारि गोसोखां जोलुर बादायलायनाय गिबि क्वार्टार फाइनालाव कलबारि FCआ देरहाबाय। सिक्किमाव अखा आरो बरफ गोग्लैनायनि जाहोनाव रेड एलार्ट। सा 17 बांलादेशिखौ आसाम पुलिसआ हमनानै बांलादेशआव दैथायहरफिनदों। तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' MLA देरहाग्रा मोसाहारिया रुंसारि जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। गोबां समनिफ्रायनो आसाम आरो मेघालयनि गेजेराव सोलिबोबाय थानाय सिमायारि जेंनानि सायाव मोन्नैबो रायजोनिफ्राय थान्दै थिसननानै फैगौ अक्ट'बर दानाव सावरायगोन। बे खौरांखौ मेघालयनि गिबि मन्थ्रि डक्टर कनराड सांमाया सुक्रुबारखालि मिथिहोदों। गिबि मन्थ्रि डक्टर कनराड सांमाया खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदों दि गावनो थोंजोङै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों बेनि सोमोन्दै रायज्लायदोंमोन। गासै मोन 6 मैखोम जायगानि सायाव सावरायजागोन। लांपि, बरदुवार, नंगवा, माउटापुर, देशमुरा, ब्लक 1 आरो ब्लक 2 आरो खानदुलि फिसारनि सायाव मोन्नैबो रायजोनिफ्राय बाहागो लागोन थान्दैफ्रा सावरायगोन होननानै मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि बर्मा कलेज र'डआव मिथिंगा बसुमतारि मुंनि सासे लाइमोना गोदानै आर'नाइ मेकआप आरो बिउटि पार्लार मुंजों मोनसे गोदानै एकाडेमि बेखेवदों आरो बे आर'नाइ मेकआप आरो बिउटि पार्लार एकाडेमिखौ गोजा फिथा हानानै बेखेवनानै होयो बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि करिश्मा बर'आ। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै करिश्मा बर'आ आथिखालाव मेकआप आर्टिस्ट आरो बिउटिशियान फोरोंथाय लानायनि उनाव खामानि गैजायै सासे बेकार लाइमोना गावनि जिउआव गावखौ गसंथानो हानाय लामाखौ लानो हायो होननानै फोरमायदों। लोगोसेनो एकाडेमिनि बिगोमा मिथिंगा बसुमतारिया फोरमायथिनाय बायदिब्ला बे एकाडेमियाव मेकआप आर्टिस्ट आरो बिउटि पार्लारनि थाखाय सोलोंसाफोरनो 3 दाननि आबुं आयदाफोरखौ फोरोंनायजों लोगोसेनो महर साजायनायाव नांनाय गासैबो प्रडाक्टफोरनि मुंखौबो सोलोंसाफोरनो होनाय जागोन। लोगोसेनो फोरोंथाय लाग्रा सोलोंसाफोरनो आबुं फोरोंथाय लानायनि उनाव फोरमान बिलाइफोरबो गथायनाय जागोन होननानै मिथिनो होयो। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि पोस्ट ग्रेजुएट स्टुडेन्टस इउनियन बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव सुक्रुबारनि मोनायाव इउनिभार्सिटि केम्पासनि मोननै हस्टेलनि फरायसाफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि जानाय जाथाया सोराङाव फैदों। RCC 1 आरो RCC 2 नि फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे पस्टनि थाखाय बादायलायनाय बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव जागायजेननाय हिंसायारि जाथाया मोनसे हस्टेला गुबुननिफ्राय बांसिन मासि मोननो हानायनि थाखायनो सोमजिदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला गिबियाव फरायसाफोरनि मोनसे हानजाया गुबुन सासेखौ अन्थाइ आरो जौनि बथलफोरजों गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव गोबां फरायसाफोरा जोखोम जानो गोनां जादोंमोन। बे जाथायनि उनाव फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल आरो स्वागत देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि बे हिंसायारि जाथायाव जोखोम जानाय सा 7 फरायसाफोरा देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनजानानै दङ। बबेखानि माखासे जोखोम जानायफोरखौ हगारनाय जाबाय होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायाव RCC 1 नि सासे फरायसाया गोब्राबै जोखोम जानायनि थाखाय ICUआव थिसननो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो RCC 1 निनो गुबुन सासे हस्टेलाव थाग्राखौबो गाग्लोबनानै गाज्रि जोखोम खालामदोंमोन।
आरो बिखौ आथिखालाव सुवागत देहा फाहामसालियाव ICUआव फाहामथाय होगासिनो दं होननानै सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला हस्टेलाव सानसे दावराव दावसि जागासिनो दङमोन आरो बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनाव थासारिया हिंसायारि महर लादोंमोन। मख'नो गोनांदि मोन्नैबो हस्टेलनि बिजाथिफोरा मोनथाम मासिफोरनि थाखाय बादायलायदोंमोन। गाहाय नेहाथारि, लेङाइ आफादगिरि आरो माइनर गेम्स सेक्रेटारि। बे पोस्ट ग्रेजुएट स्टुडेन्टस इउनियन बिसायख'थियाव RCC 2आ GS मासिखौ मोननो हादोंमोन। गुबुन फारसेथिं RCC 1नि बिजाथिफोरा लेङाइ आफादगिरि आरो माइनर गेम्स नेहाथारिनि मासिखौ देरहादोंमोन। बराक सेरफांनि काछार जिल्ला DTOआ थांनाय समफोराव गासै गं 79 ई-रिक्सानि सायाव मटर भेहिकल एक्ट बायदियै जुरिमाना फोनांनाय एबा राहा लानाय रिपर्टखौ जिल्लानि लामा रैखाथि कमिटिनो गथायदों। सिलचराव 27 सेप्तेम्बर सुक्रुबारखालि खुंनाय काछार जिल्ला लामा रैखाथि कमिटिनि मेलाव मासिगिरिनि आखायाव गथायदों DTOआ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव ई-रिक्साया सिलचर नोगोराव नांगौनिबो बांद्राय जाबाय, जायनि जाहोनाव गारि मटरनि थांनाय फैनायाव गोबां जेंना सोमजिदोंमोन। बेनिखायनो जिल्लानि लामा रैखाथि कमिटिया ई-रिक्सानि खारनायखौ जरा एबा बेजरा आलादा आलादा सानाव खारहोनो बिथोन होदोंमोन। नाथाय माखासे ई-रिक्सा सालायग्राफोरा बे बिथोनखौ फेलें खालामदोंमोन। बेनिखायनो DTOआ गासै गं 79 ई-रिक्साखौ हमनानै जुरिमाना फोनांदोंमोन आरो गासै 7 ड्राइभारनि ड्राइभिं लाइसेन्सखौ जब्द खालामदोंमोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जुमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मुंख्लं जसेफ बसुमतारिनि खुंगा 10थि जोलुर बादायलायनाय खुंफुंदों। मुंख्लं जसेफ बसुमतारिनि 10थि जोलुर बादायलायनाया 28 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै फैगौ 30 सेप्तेम्बरहालागै थुंगेहैगोन। सनिबारखालिनि बे गिबि सान जोलुर गेलेनाय बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि दिनेश ब्रह्म, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि काम्फा बसुमतारि, MLA जिरन बसुमतारि, UPPLनि नेहाथारि समनाथ नार्जारि, समाज सिबियारि चन्दन बसुमतारिमोनजों लोगोसेनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बरमा सेरनि मैखुलि गामिनि गेलेग्रा फोथाराव फोरोंगिरि रेनु बसुमतारि गोसोखां जोलुर बादायलायनायाव सनिबारखालि गिबि क्वार्टार फाइनालाव खलबारि FC दोलोआ पश्चिम कारुआ FC दोलोखौ 2-0 गल होनानै देरहायो। खलबारि FCनि गबिन बर'आ गल मोननैखौबो सोयो। 30 सेप्तेम्बर समबारखालिनि नैथि सेमि फाइनाल गेलेनाया मैखुलि FC दोलो आरो मथाथुलि FC दोलोनि गेजेराव जागोन। 29 सेप्तेम्बर रबिबारखालि बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो भेटेरियान दोलोनि गेजेराव लोगोआरि गेलेनाय बादायलायनाय जागोन होननानै खुंफुं आफादा मिथिहोदों। सिक्किमनि गोबां जिल्लानि गोबां जायगायाव जोबोद रोजा रोजा अखा हानायजों लोगोसेनो बरफ गोग्लैनायनि जाहोनाव बोथोर बिगियान बिफाना रेड एलार्ट फोसावदों। गेंटकखौ मिरु खालामनानै गोबां अखा हानायनि अनगायैबो रोजा बरफ गोग्लैनाया आथिखालाव थांनाय फैनायनि हान्था मेलायाव गोबां हेंथा सोमजिहोदों। बेनिखायनो सिक्किमनि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना आथिखालाव बायजोनि दावबायारिफोरखौ सिक्किमाव थांनो बादा होथ'दों। आसामनि बांलादेश हादरनाङारि सिमा ओनसोलाव आयेन बेरेखायै आसामाव हाबफैनाय गासै सा 17 बांलादेशिखौ आसाम बर्डार पुलिसआ हमनानै बांलादेशआव दैथायहरफिनदों। हमजानायफोरनि गेजेराव सा 9आ बैसोगोरा आरो सा 8आ उन्दै उन्दै बैसोनि होननानै पुलिसआ मिथिहोदों। बिसोरनि मुंखौ फारियै हारुल लामिन, उमाय कुलसुम, महम्मद इस्माइल, सानजिदा बेगम, रुफिया बेगम, फातिमा खातुन, मन्जुर रहमान, हाबि आल्लाह आरो सबिका बेगम होननानै सिनायथि होदों। पुलिसनि बे जाफुंसारनाय हाबाखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाख्नायदों।
बर' हारिनि खैफोदनि समाव 1979 मायथाइयाव नागालेण्ड रायजोआव बर'फोरखौ होखारस्रांनाय आरो बुथारग्लुंनाय समाव नागालेण्डसिम थांनानै दुखु सैनांनाय बर'फोरखौ लाबोनानै गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि नागापुराव दोनफैनो हानाय तामुलपुर बियाबनि बारग' MLA देरहाग्रा मोसाहारिया रुंसारि जाबाय। भारत भुटान सीमायाव आयेन बेरेखा देहा फालांगि खामानि सोलिग्रा थावनिखौ होखारनाय, बेजों लोगोसेनो 1984 मायथाइयाव सरकारनि हेफाजाब लानानै भुटान सीमानिफ्राय लानानै पाहारपुरसिम सरकारि हायाव आयेन बेरेखा दखल खालामनानै थानायफोरखौ होखारहरनो हानाय बायदिया अराय सिबिजाथाव। बारग' MLA देरहाग्रा मोसाहारिया सासे गोख्रों जोहोलाव बायदि गसंथेनानै बर' हारिखौ रैखाथि होबोनायजों लोगोसेनो 1991 मायथाइनिफ्राय 2001 मायथाइसिम 10 बोसोर तामुलपुर बिधान सभा बियाबनि MLA जाबोनानै हारि समाज सिबिबोनाय नोंथांनि बिहोमाखौ जों बावनो हानाय नङा। बिथांनि रुंसारि जानायाव तामुलपुर ओनसोलनि सुबुंखौ हायै दाहा थालांबाय आरो रुंसारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हाथोंसै होननानै गोबाङानो आरज गाबदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।